Hello लोगोफोर Good evening to all welcome back again फिन खेबसे चेनेलाव बयखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय नैबे समावहाय एसे फ्री टाइम बा रेस्ट मोनलायबाय आरोना तो एसे कम्पानिनि आउटआव दङ तो लोगोफोर आङो बाहेरायाव दंफैयो एक्चुअली गोसोम जाजोब्बाय दे एकदम बिराद सान्दुङा ओरैबायदि गरम माने तो स्किना ब्लेक जाजोब्बाय आरोना एकदम अबस्था गैयि बायदि जाबाय तो जेनो हक दा एसे आउटआव ओंखारबोदों बाहेरथिं थांनि आरोना दुखान फारसे फिसा मोनसे आपडेट्स लानानै फैदों आरोना तो बे आपडेट्सखौहाय आङो होलांगासिनो दङ जायफोरा इन्टारेस्ट मोनो निश्चय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थानो हागोन तो बिदिब्ला जागायलांदिनि थाम्बनेलावहाय होखानाय बायदियै आङो आपडेट्सखौहाय होलांदिनि तो लोगोफोर एक्चुअली बाहेरायाव दंफैयो दे नै नुनो मोनखादों नोंथांमोनाहाय गासैबो आंनि उनथिंजाय तो बिल्डिं की बिल्डिं ना तो जेराव दंफैयो दा बेहाय गरम बेखायनो एसे मोखाङाबो माने बिराद गोसोम जाजोब्बायलै मा बुंबावनो आरोना उपाय गैया तो आङो बांद्राय बेबायदि थाबाय थानोबो सानाखै बेकार ना मा खालामनो बेबायदिनो जेबो दा जबबो गैया बे हिसाबै प्राइभेट जबावनो हाबनानै दं जि खामानियानो जायामोन ना खामानि जायोब्लानो प्राइभेट जबावहाय गोग्लैखायो दा बेबायदिनो आंबो प्राइभेट जबावनो हाबनानै दंथ'यो आरोना तो सोलिनांगोन मानसियाथ' थांनानै थानांबाय ना तो जोङो इउटिउबावबो खामायनो हाया मिसा बाथ्रा जोङो ओरैनो भिडिअस बानायलाबायनानै टाइम पास खालामनानै जेबो लाब गैया जोङो 14K 16K 17K 18K आनो भिउस फैथों लाब गैया गासैबो जे इउटिउबावनो जों फैसा खामायनो हागोन बेबो नङा हाया सहस नङा डलार आर्निं खालामनांगौआ इजि नङा सहस नङा बेसेबां भिडिअ हगारनो टाइमबो मोननांबाय आरो जों इउटिउबावल' नांथाबनानै थाबाय थायोब्ला मा जानो जायफोरना माने अट'मेटिक चेनेला ग्र'खा अलरेडि माने ग्र' जानानै दंखायो बैफोरबायदिया हायो नाथाय जिर'निफ्राय फैनाया एथबां इजि नङा आरो नोंहा बेकग्राउन्डआबो मोजां जानांगौ ना तो बेकग्राउन्डआ जुदि नोंहा मोजांबा दस्राफोर नोंहा इनकाम सर्सफोर दंखायोबा नोंहा जेबो टेनसन गैया आरोना तो आर्निं जाबाबो जायाबाबो भिडिअसफोर लाबोबाय थानो हायो नाथाय जोङो दा मावाबानो जाया बेबायदि अबस्था दा जियानो हक लोगोफोर आङो आपडेट्सखौ होलांदिनि आङो माने मोनसेल' आपडेट्स लानानै फैखादों बांद्राय गोलाव खालामनो सानाखै आरोना तो जोङो बयबो मिथिनो मोनखानाय आरो जोङो थांनाय बिदिनो मास मोनथामसो जाफ्रामसिगोन ना तो बारबायसो कि जाने जिथुनाखि जोङो एग्जाम होनो मोन्दोंमोन बा इन्टारभिउ होनो मोन्दों ना ADRE ग्रेड 3 आरो ग्रेड 4 तो जोंहा इन्टारभिउ होनायनि रिजाल्टआ ओंखारनो थांगासिनो दङ बांद्राय बेबायदि दिनबो गैला जोङो मार्चनि फार्स्ट उइकआवनो बेबायदि रिजाल्टखौ ओंखारगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों दा जोबोद मोजां आंबो सानदों आरोना तो जबा जुदि जायोब्ला नैबे इउटिउब चेनेलल' नङा गासैबो प्राइभेट जबखौबो दोनथ'नो सानदों आरो लोगोसे इउटिउब चेनेलखौबो दोनथ'नो सानदों आरोना तो मा जायो नायनोसै मोनोना मोना तो आङो ग्रेड 3 आव एप्लाइ खालामाखै आंना फरायनाय बेबायदि बांद्राय गैया तो खम आरोना तो बेखायनो आङो ग्रेड 4 आवसो एप्लाइ खालामनाय जादों आरो इन्टारभिउखौबो अलरेडि होदोंमोन आरोना मा जायो नेनोसै आपडेट्सआ बेनो आं एसे क्लिप्सखौ होनानै होलांगोन जोंहा मार्चनि फार्स्ट उइकआवनो रिजाल्टआ ओंखारगोन जाहैदों ना तो नेनानै थानोसै लोगोफोर बांद्राय गोलाव खालामला आंबो एसे माने डिउटियाव थांफिननांगौ आरोना तो डिउटि दङ डिउटियाव थाङाबाथ' आरो जाया तो मावाबा मोनजाया तो जबनि आंखाल जायगायाव बेबायदि जबफोर गैयाना दङब्लाबो थोआ तो नांगौनिफ्राय नांगौ बिनि थाखायनो एसे बाहेराव बेस्थ' जाफैदों फ्राय आङो बेबायदिनो मास मोनथामसो बारलांबाय दा आङो सानदों 2025खौ बाहेरावनो बिदाय होनो नाजागोन नाथाय एक्जेक्टलि नंजोबा आरोना तो आङो बेसेबांसिम हायो नायगोन आरो आंनि खाबु बायदियै सम बायदियै आङो थांफिनगोन आरोना तो जेन हक लोगोफोर आङो बेसेखिनि आपडेट्सखौनो लानानै फैबाय गोजोन्थों बाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन তৃতীয় আৰু চতুৰ্থ
বৰ্গৰ চাকৰিৰ পৰীক্ষাৰ ফলাফলক লৈ ডাঙৰ খবৰ আহি পৰিছে। ৰাজ্যৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই ঘোষণা কৰিলে ফলাফল সন্দৰ্ভত ডাঙৰ মন্তব্য কৰা পৰিলক্ষিত হৈছে। ফেব্ৰুৱাৰীৰ শেষৰ সপ্তাহত অথবা মাৰ্চ মাহৰ প্ৰথম সপ্তাহতেই প্ৰকাশ পাব পৰীক্ষাৰ ফলাফল। পঞ্চায়ত ইলেকশ্যনৰ বাবে পৰীক্ষাৰ ফলাফল ৰৈ নাথাকে বুলি ৰাজ্যৰ মুখ্যমন্ত্ৰীগৰাকীয়ে সুস্পষ্টকৈ কৰিলে মন্তব্য।